खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फिन आरोबाव बर' फिसानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। नंगौ 18थि UKAA रायजो केडेट चेम्पियनशिप 2025 मरियानि जरहाटआव 3 मे एबा मैया खुंजादोंमोन। रायजोनि बे चेम्पियनशिप बादायलायनायाव चिरां जिल्लानि बिदांस्रि मुसाहारिया जुनियर 58 केजिआव सनानि मेडेल देरहानो हायो आरो दिंगा बसुमतारियाबो सेनियर 55 केजिआव ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हायो। लोगोसेनो तहरिमा सुल्ताना जुनियर 66 केजिआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। देरहासार जानो हानाय बिथांमोना फैगौ 13-14 सेप्तेम्बराव अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानो गोनां 4थि किय' नर्थ इस्ट केडेट चेम्पियनशिप 2025 आव बादायनो थाखाय सायख'जायो। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फिन आरोबाव बर' फिसानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। नंगौ 18थि UKAA रायजो केडेट चेम्पियनशिप 2025 मरियानि जरहाटआव 3 मे एबा मैया खुंजादोंमोन। रायजोनि बे चेम्पियनशिप बादायलायनायाव चिरां जिल्लानि बिदांस्रि मुसाहारिया जुनियर 58 केजिआव सनानि मेडेल देरहानो हायो आरो दिंगा बसुमतारियाबो सेनियर 55 केजिआव ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हायो। लोगोसेनो तहरिमा सुल्ताना जुनियर 66 केजिआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। देरहासार जानो हानाय बिथांमोना फैगौ 13-14 सेप्तेम्बराव अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानो गोनां 4थि किय' नर्थ इस्ट केडेट चेम्पियनशिप 2025 आव बादायनो थाखाय सायख'जायो। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।